खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ BTCनि गासैबो VCDC, TCLCC आरो अरायथा नङि आफादफोरखौ सिफायबाय। सिंगापुराव जुबिन गार्गनि थैनायनि केसखौ जागायबाय। झारखन्डनि IED बेरफ्रुनायाव जोखोम जानायनि उनाव आसाम CRPF कनस्टेबलनि जिउ खहा। इजर सोलोंथायारि दावबायनायनि थाखाय आसामनि फरायसा दिपजय पालखौ सायख'नाय जाबाय। APSCआ इन्सपेक्टर अफ लिगेल मेट्रलजि पस्टनि थाखाय आनजादनि खालारखौ फोसावबाय। अरुणाचलनि मरान नखरनो आसाम सरकारा PRC होदों। धुबरी पुलिसआ सिमा बारनानै उट सिखाव फालांगि खालामग्रा रेकेटखौ हमदों। गौरीपुर साखाथियाव मा-14 उटखौ रैखा खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ BTCनि गासैबो VCDC, TCLCC आरो अरायथा नङि आफादफोरखौ सिफायबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै BTCनि गासैबो संबिजिरारि नङि, सायख'जायि आरो अरायथा नङि आफादफोरखौ सिफायनाय जाबाय। BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीपनि सागान होनायाव फोसावजानाय फोसावथायनि गेजेरजों BTCआव थानाय गासैबो संबिजिरारि नङि, सायख'जायि आरो अरायथा नङि आफादफोरखौ सिफायनायनि बिथोन फोसावदों। फोसावथायाव BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया फोरमायनाय बायदिब्ला BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमानि बिथोन बायदियै आरो लुबैनाय बायदियै बे थांखिखौ लानाय जादों। बेजों लोगोसे मोनफ्रोमबो बिफाननि सोमोन्दो गोनां नेहाथारिफोरा गावसोरनि जुरिसडिक्सननि सिङाव थानाय थि आफादनि थाखाय आलादा फोसावथाय फोसावनो नांगोन। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव BTCआव गोदान सोरखार दानायनि उनाव BTCनि बारग' CEM प्रमद बर'नि खुंथायनि समाव दाजानाय गासैबो संबिजिरारि नङि आफाद, बर्ड आरो कमिटिफोरखौ सिफायनाय जाबाय। बे आफादफोरा जादों VCDC, टाउन कमिटि एबा मिउनिसिपाल बर्ड, TCLCC आरो CSB। नैथि खौराङाव दङ सिंगापुराव जुबिन गार्गनि थैनायनि केसखौ जागायबाय। आसामनि मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय सिंगापुराव मोनसे कर'नार केस जागायनाय जादों, जाय 19 सेप्तेम्बर खालि याट आउटिंनि समाव रुंसारि जादोंमोन। मावख'आरिफोरा बुङो दि जेब्ला सोरबा थैनाया आयेन बेरेखा खामानि, मिथिमोनै जाहोन एबा सन्देह गोनां जाथायफोरनि जाहोनाव थैदों, अब्ला कर'नारनि नायबिजिरनायखौ खालामनाय जायो। खौरां बिजोंनि सोंथिनि फिननाय होनानै सिंगापुरनि सावस्रि बिगियान अथ'रिटिनि कनसालटेन्ट फरेनसिक पेथलजिस्ट आरो गार्गनि थैनायनि फोरमान बिलाइ होनाय डक्टर सिजिया चानआ फोरमायो दि बे केसनि सायाव सिंगापुराव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे खौरांआ आसामाव गोबां गोसो बोनो हादों, जेराव मोजां मोनगिरिफोर आरो रायजो-राजाफोरा बै जाथायनि सायाव रोखा फिननाय नागिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ झारखन्डनि IED बमा बेरफ्रुनायाव जोखोम जानायनि उनाव आसामनि CRPF कनस्टेबलनि जिउ खहा। झारखन्डनि सोनाब सिंहभूम जिल्लानि सारन्डा हाग्रा ओनसोलाव मोनसे IED बमा बेरफ्रुनायाव जोखोम जानायनि जाहोनाव आसामनि सासे CRPFनि हेड कनस्टेबल महेन्द्र लस्करआ जिउ गोमायो। बे बेरफ्रुनाया बाबुहिट ओनसोलनि जराइकेला पुलिस थानानि साखाथियाव जादों। लस्करजों लोगोसे सासे इन्सपेक्टर आरो सासे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टराबो जोखोम जायो आरो फाहामथाय लागासिनो दं। पुलिसआ सन्देह खालामदों दि बे गाग्लोबनायखौ CPI माओवादीनि केडारफोरा हानजानि रेजिस्टेन्स विकनि समाव खालामदों। लस्करआ जखम जानायनि थाखाय फाहामथाय लाबाय थानाय समावनो उरिष्यानि राउरकेलानि गंसे देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। बिबानगिरिफोरा रैखाथि बांहोदों आरो जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनायखौ जागायदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों।
ब्रैथि खौराङाव दङ इजर सोलोंथायारि दावबायनायनि थाखाय आसामनि फरायसा दिपजय पलखौ सायख'नाय जाबाय। तिनिसुकियानि मार्घेरिटा पाब्लिक हायार सेकेन्डारि स्कुलनि थाखो 12नि फरायसा दिपजय पलखौ इजर इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशननि जर'खा सोलोंथायारि दावबायनायनि थाखाय सायख'नाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। दिपजयआ बे हादोरारि हाबाफारियाव आसामनि जानानै बाहागो लागोन, जाय फरायसाफोरखौ अख्रांमा बिगियान, सेटेलाइट बिरोंदामिन आरो इजर'नि बिजिरसं हाबानि सोमोन्दै सोलोंनो खाबु होयो। मावख'गिरिफोरा बुङो दि बे दावबायनायनि थांखिया लाइमोन फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय, केरियारनि फारसे गोसो बोनो हानाय आरो फरायसालिनि सोलोंथायखौ मोगथां जिउजों फोनांजाबनाय। बे आगोमा खाबुखौ दिपजय बिथांनि फरायसालि आरो सोलोंथाय समाजनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि महरै नुनो मोनो। बाथि खौराङाव दङ एपिएससिआ इन्सपेक्टर अफ लिगेल मेट्रल'जि पस्टनि थाखाय आनजादनि खालारखौ फोसावबाय। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन एपिएससिआ फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन आरो कन्जुमार एफेयार्स बिफाननि सिङाव इन्सपेक्टर अफ लिगेल मेट्रल'जिनि मासिनि थाखाय आनजादनि फारिलाइखौ फोसावदों। बे थिसनथायखौ एडभार्टाइजमेन्ट नं G/2025 नि सिङाव खालामनाय जागोन। मावख'आरि फोसावथायनि बादिब्ला लिरनाय आनजादआ 2 नबेम्बर 2025 आव मोननै शिफ्टआव जागोन। गिबिया फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 12 रिंगासिम आरो नैथिया सानजौफु 30 रिंगानिफ्राय बेलासिनि 3:30 रिंगासिम जागोन। आरजाथाव बिजाथिफोरनि फारिलाइखौ एपिएससिनि वेबसाइटआव 15 अक्ट'बराव फोसावनाय जागोन आरो एडमिट कार्डखौ 24 अक्ट'बरनिफ्राय मावख'आरि पर्टेल apsc.nic.in नि गेजेरजों अनलाइन डाउनल'ड खालामनो हागोन। बे थिसनथायनि थांखिया बे मासिनि थाखाय मोन 14 लांदां मासिफोरखौ सुफुंनाय। एपिएससिआ बिजाथिफोरखौ गाव गावनि एडमिट कार्डआव होनाय बिथोनफोरखौ गोसो होना फरायनानै आनजाद मिरुसिम नांगौ जानाय गासैबो डकुमेन्टफोरखौ लानानै थांनो खावलायदों। सिलेबास, आनजादनि महर आरो सायख'नाय खान्थिनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिखौ आय'गनि मावख'आरि वेबसाइटआव होनाय जागोन। द'थि खौराङाव दङ अरुणाचलनि मरान नखरनो आसाम सोरखारा पिआरसि होदों। आसाम सोरखारा अरुणाचल प्रदेशआव थानाय 118 मरान नखरफोरनो पार्मानेन्ट रेसिडेन्स सार्टिफिकेट पिआरसि होदों। बे थांखिया बिथांमोनखौ सिमा बारनानै थादोंब्लाबो आसामनि अरायथा थागिरि महरै गनायथि होयो, जायनि थाखाय बिसोर दा आसामनि सिबिथायखौ बाहायनो हागोन, सोरखारि साख्रि मोननो हागोन, मेडिकेल आरो इन्जिनियारिं, लोगोसे फरायसालिमायाव एप्लाइ खालामनो हागोन आरो मरान हारिनि थाखाय होनाय सुबिदाफोरखौ मोननो हागोन। बे थिरांथाखौ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसामनि केबिनेटआ लादों। मरान माहारिया बे थिरांथाखौ जारिमिनारि होननानै बरायदों आरो बुङो दि बेयो आयेनारि गनायथि गैयैनि थाखाय गोबां बोसोर सोलिबाय थानाय जेंनाफोरखौ फोजोबो। स्निथि खौराङाव दङ धुबरी पुलिसआ सिमा बारनानै उट सिखाव फालांगि खालामग्रा रेकेटखौ हमदों। गौरीपुर साखाथियाव मा 14 उटखौ रैखा खालामदों। धुबरीयाव पुलिसआ सिमा बारनानै सिखाव फालांगि खालामनाय मोनसे रिंखौ हमनो हादों आरो गौरीपुरनि साखाथियाव मा 14 उटफोरखौ बोखांनो हादों। आसामनि सिमायाव आयेन बेरेखा जिब-जुनार फालांगिखौ होबथानो थाखाय मोनसे अपारेशननि समाव बे जुनारफोरखौ मोन्नाय जादों। सन्देह गोनां सुबुंफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। मावख'आरिफोरा बुंदों दि बे बासायनाया जिब-जुनारफोरनि लांखारनायखौ होबथानो आरो जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। उट बिगोमा एबा स्मागलारफोरा हाग्रानि जिब-जुनार एबा जिब-जुनार रैखाथि आयेननि सिङाव आयेननि गेजेरजों आयेननि राहा लानांगोन। इयुनाव बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय जायगानि पुलिसआ सिमा ओनसोलफोराव पेट्रलिं बांहोदों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।